प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा 11 नं बावखुंग्रि बियाबनि हरिनागुरि प्राइमारिनि थारायबारि गामिनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बिपिएफआव जयनिं जाफैयो। जों दा सारखौ देरहानो थाखायनो जों दा सारनियाव जयेन जाफैनाय जाबाय आरो। एमसिएलए धनेश्वर गयारीखौ फिन देरहासार खालामनो बिपिएफ दोलोआव मदद होफैयो। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएल नागारना बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। इयुन जोलैनि थाखाय जों मोजां मोननानै दा जों बिपिएफखौ जगदान लुबैनानै जों बेयाव जयेन जानाय जादों। गोसो गुदुङै जों फैदों, रावखौबो इनाय खालामाखै। जोङो बिपिएफखौ नांगौ होननानै जों दा बेखौनो जगदान जादों। जों जेबो खामानिबो गैया, जों दामानि मोनसेबो जों मोनाखै, अनसुंथाइबो होआखै जोंनो। जों बेखाराव दंमोन, अब्लाबो जों ओंखारदोंमोन गोसो गुदुङै, खिन्थु जों नायसनजायाखै। बेनि थाखाय जोङो बिपिएफआव जों जगदान जाफिनबाय आरो दा। 11 नं बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए धनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो हरिनागुरि प्राइमारिनि सिङाव थानाय थारायबारि गामिनि इउपिपिएलनि सापर्टारफोरा बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै एमसिएलए धनेश्वर गयारीजों बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैनाय नुथाय। रनजित बसुमतारी बिथाङा फैनानै गावनि जाय मानसिफ्रा इउपिपिएलआव दंखायोमोन बिसोरखौसो जयेन लायो। गोदान मानसि बियो मोना, गोदान मानसि रावखौबो मोना। आरो जिहेतु बेहाय एसे टेकनिकेल डिस्टार्बबो जाबाय। जोंनि बावखुंग्रि समस्तियाव क'क्राझार आन्चलिक, साउथ क'क्राझार आन्चलिक, औवाबारि आन्चलिक, नायगाव आन्चलिक अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मावथि बिथांमोन दं। दा बिथांमोना जुदि अल बर' स्टुडेन्ट इउनियननि गथ'फ्रा जुदि प्रिया बसुमतारीखौ बुथारग्राजों जुदि हेफाजाब होयो, उनाव एबसुआ क्रिटिसाइज खालामजागोन। बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे प्रिया बसुमतारी बुथारनायाव बिथाङानो एडभाइजार, बिथांनि थोननायावनो सासे 9आव फरायनाय गथ'खौ माने रायजोफोरनि सिगाङाव गावथारनाय जादोंमोन। बिनि दायनिगिरिखौ जोंनि आन्चलिक कमिटिनि आंनि बियादै फंबायफोरखौ खावलायबाय जाहाथे अननाय मानसिखौ जोंनि जायगायाव जायगा होआ। दिनै बेलासि मोनाबिलि समाव जोंनि हरिनागुरि बिसिडिसिनि आन्दाराव थानाय थारायबारि गामिनि गोबां सुबुं, जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। आरो बिथांमोना गेजेर समाव हयथ' बबेबा राजनितिकआव दंमोन, खिन्थु दिनैनिफ्राय जयेन जाबाय। आरो जोंनि बिपिएफ दलखौनो देरहासार खालामनो, जिहेतु बिपिएफ दोलोआ सब समाय देरहायो आरो बे देरहानायाव जोंनि देरहानायनि जौखोन्दोखौ जाहाथे बारायनो बिथांमोना दिनै जोंनाव जयेन जाबाय। आं बिथांमोनखौ वेलकाम खालामबाय, आसा खालामदों बिथांमोननि मावनायजोंनो जोंनि बावखुंग्रि समस्तिया आरोबाव गोख्रोंसिन जागोन, आं बेखौ आसा थाबाय। गोबां समाव गोबां संगठन एबा पार्टिजों खामानि मावदोंमोन, दिनै सान्थि फैबाय। बे सान्थिखौ थारायबारिनि गामिनि सान्थिखौ जों जयैनो लाबोखादों आरो बहाय सोरबा लाबोआखै, जों जयैनो लाबोखादों। आरो बे सान्थिनि थाथों आरो फैबाय थानाय समाव जोङो जयै खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय जोंनि बे जाखांफुनाय जे इयुन जोलै, बे इयुन जोलैखौ आं आह्वान खालामबाय जाहाथे बिथांमोना ज'यै खामानि मावनानै जोंनि बिपिएफ दोलोजोंनो ज' थाफायो। आं बेखौनो खावलायनाय जाबाय। ओरैनो थांनायाव जोङो 19,445 मोनदोंमोन। जोंनि एबारनि बिजना जाहैबाय 25,000 जों क्रस खालामनाय। आरो बे 25,000खौ दासिमबो जाथ'वाखै, आं बुङा 25,000 मोनथारगोन होननानै, खिन्थु जोंहा 23,000 जों क्रस खालामबाय। लासैनो जों 25,000खौ क्रस खालामनो थाखाय सेस्था खालामगासिनो दं। जिहेतु जोंनाव बावखुंग्रियाव 50,480 बे भटारा दं। बेनि गेजेराव जोंनि गेजेराव भटआ जागोन गासै 42 बा 43 जागोन। बेनि गेजेराव जोंनो 19-20,000 नांथारगोन। जों बेखौ क्रस खालामनानै थानो थाखायसो दिनै बावखुंग्रि समस्तियाव बिपिएफआ सेस्था खालामगासिनो दं। जायखियानो फैया मानो जोङो बावखुंग्रियाव बिपिएफआनो देरहागोन, बेखौ आं दिनै थार बुंनो हायो।